जोहोलाव नों बेवहाय मा खालामबाय दं हारसिं मा खौरां दुखु जानानै दं आं मानिथो दुखु गोसोथोबाय आं सोरखौबा बेथ' मोजांनिसो बाथ्रा बेवलाय मा गाज्रि दुखुनि खोथा जाखो बुंना लानो हायाखै बिनिखायनोथ' दुखु जानानै दं आं सोर बेलाय नोंनि जानानै आं बुंनानै होगोन नों हामारगोनथ' जिउआव हायैनिलाय मा बाथ्रा हाजोआवथ' गाखोहैनाङा ना थां बिदिबा जोहोलावनो बुंहै आं बेखौ मोजां मोनो होननानै रैसुमै